मोखां गुसथि आं जौ लोंदोंना दिनै ओमफ्राय दे होमबालाय जायो I love you too बिदि खोनासं I मा? love you too Hey guys, welcome back to the channel. Nih logoफोर गोबाव समनि उनाव दिनै जोङो माने नै आबुजों आंजों माने फुड चेलेन्ज खालामनो ओंखारदों ना माने बहुत गोबाव जाबाय ओंखारनाया ना? औ बिराद गोबाव जाबायमोन जोङो फुड चेलेन्ज बिदि खालामिया बेनिफ्राय जों गोरबोजों आंजों जोङो माने दा फुड चेलेन्ज खालामनाय ओरैबायदि इउनिक जाग्रा लोगोफ्रा नायबाय दङ मोनबा मम' आरो चिकेन चाउमिन आरो ना थ' रेडि ओमफ्राय लोगोफोर पानिशमेन्टआ ओरैबायदि डेन्जार जागोन आरो ना माने पानिशमेन्टआ जायनो हारियो बे रेन्डमलि आङो सेलेक्ट खालामगोन आं हारिबा बे सेलेक्ट खालामगोन बे हारिबा आं सेलेक्ट खालामगोन आरो ना माने आइ लाभ इउ होनांगोन आरो ना रेन्डमलि दै बे आं सोरबा टिचारखौबो खालामनो हानाय सोरबा बिदाखौ बिफंखौबो खालामनो हानाय ना बुंथारना खिन्थु जागोन थ' गाइस गोइं टु भेरि हेपि इन्टारेस्टिं जोंना मा मेगन ओरै मेगन खाना जानांगौ गाइस हा खानसै गाइस खानानै जोंहा जानोसै आरो 1 2 3 गो मान खानांगौ नों खिन्थु र' आं गावनियाबो Come on, start ha 1 2 3 go Stop. Jangan bang Ayu, bisa dah. Oke. Guys, jangan bang Ayu bisa baik, jangan bang Ayu. Mau comeback. Sini wah. Guys, dah dah. Ini berarti same thaber namun ni ber. To sensitif kita. Angin sensitif kita ber. Ini gue ada mau sudah sanang pak. Pemahaman dah. Oke lepas tanya mana upaya gaya mana sani ni apa ya mana same जाबाय आरो ना तो मोनसेल' चान्स दोङो जाय लोगोफोर बिदि आखाइ हमालाय सिदा आरो ना नोरे आम जाना माने सैमा बायदि जाना जायनो फार्स्ट फोजोबनो हायो बिनि विनार हा 1 2 3 गो Oke लोगोफोर दायो जोंनो माने जाखांबाय आरो ना माने दा सानैबो माने लोगोफोर जों माने सेमानो जितिबा नङा एसेल'सो बिथाङा माने एसे जितिबाय आरो ना थ' बिनिखाय जों दायो साजाखौ लोगोफोर एसे रानना लाबाय आरो ना थ' माने बिबो प्रेंक खालामनांसिगोन आंबो प्रेंक खालामसै आरो ना माने रेन्डमलि प्रेंक नङा बि जास्ट कल खालामना लोगोफोर आं सेलेक्ट खालामगोन बिनिखौ कल खालामना लोगोफोर डाइरेक्ट आइ लाभ इउ बुंनाय आरो ना आंबो बेयाव बे प्रेंक ना मा जेबो नङा आरो ना डाइरेक्ट कल खालामना आइ लाभ इउ होननाय आरो ना थ' दसे हागोन ने Oke, nang masuk ke bang खालामगोन नायगिन जिरास Hey guys, सोरखो होनांगौ buat Meher ayo ses ada Meherwari Call karo Oke लोगोफोर दायो आङो बिथांखौ माने मेहेरवारिखौ डाइरेक्ट कल खालामदों रायबायनो रे बे मेहेर दा बिजि थागोन ना मा थागोन जों जेबो मिथिया दै गाज्रि ना मेहेर दानो दा नायदोंबा थ' दायो जोङो नै कल खालामसै आरो ना डाइरेक्ट आइ लाभ इउ ल' बुंगोन दा जेबो बुङा Oke, let's go. Hakan dah. Oke, nih Meherwari deh, loudspeaker nomor cuma penting nomor. Loud ada rekod tunggu rekod. Ya lebih sih bi. Baik dah masuk. Meher. Ya. I love you. Tahan lah. I love you undung. Negara jalan bela. Tolong nampak. Nunga. Nunga mana? I love you. I love you tu I love you sih. Tentang saya ambil lagi. Aku gusti bah. Gusto na lagi. Gusti dong. Mana gusto na gusto tak kita. Ang surde. Asyik lagi. Ang nunggu mana gusti ya na ang sigong mana bunga mana ang mana bunga ya tu ni. Oh. Ang bergerak lewat gusto bisa tak tahu. Nung amat yang miskaya. Ang suri syu.
Zuri. Zuri. Oh. Kedua tadi nang. Gorbuni biwa. Dari gergani bibo Zuri. Oh, ang seke. Gambar. Kaito. Mang kaito bilai. Ah, merda. Oi, malah langgelai जाबो हो एसां गोस्थैने हागले बायदि दिनैसो लोंना बुंना लादो साला औ ओमफ्राय आंबो बुंदो मा Prank mat karo re. हमको नया नंबर आने से मालूम पड़ता है. माबालै मोनसे चेलेन्ज मिनदो मेरदा Ay, merda, sorry dai. Maba. Silence semua. माने माबा खामदारना फुड चेलेन्ज खामदारना फुड चेलेन्जआ फुड चेलेन्जआव जायनो हारि बिया रेन्डमलि आं सेलेक्ट खालामगोन नाम्बारखौ जेनेबा कल खालामनानै माने आइ लाइभ इउ बुंनांगोन आरो चेलेन्जआ Ay, sorry lah, ay. Merda. Zuri, खोनासं. Oh, ala. Zuriनि दरखार गैया. गोसो गायना. tes आं बुंखादोंना गाहाम बुंखादों बेनो आं दिनै बुंबाय मिथिबाय आंखौ गोसो गायो. आयै गैला Ane kenapa? to biya hamai dei to ang dayo ang abuni mo mobile jeng camera kamera na to ang ni mo bilang bay da biya sel kamsigan Anda maba mana bukan gerben serkero. sir ke ba ayo pokok parang mane guys ang parsi selasi de mane ang muya se jenia zo ko ang call kamna prank kamera na ale bi unar da adu bidi kam sang do ba mas pirang bukan sebena to budi sak isi mo budi oza kadar na to bidi ang kama na buduman to bada zaka bay la na isa bay to kama sigan la Abi ni demo gar kalam, na abi demo ke. demo oh my god demo agai sini kaya nang na bi so mo bi bunai na agia so bo bisini kaya demo di creation ni onar Oh. ayo Demo bisu di creation ni yung owner. hak rai kai view Deh. Ini mau kan na. ya bhagwan demo agai Chal. ayo ang doshe na ai bi ko le Call karo. agai bo dong आङो लोगो नामा मा खबर? ma खालामदों ओइ ओरैनो हनै अखा हानायनि थाखाय दलद दंथ'यो। नोंनो मोनसे सिरियासलि बाथ्रा बुंदों आङो मा बाथ्रालै? आइ लाभ इउ ए दे होमबालाय जायो आइ लाभ इउ टु। बिदि जानांगोन साक्सेस लागाव आइ लाभ इउ टु। बिदि जानांगोन नै आइ लाभ इउ टु नै दा खोनासं मा? आइ लाभ इउ टु। मुझे पता है कि तुम प्रेम कर रहे हो। ये प्रैंक नहीं रे भाइटी अब फाइटिं लिभन्टी माने आगै माबा मोनसे चेलेन्ज आरो ना फुड चेलेन्ज हा जायनो हारियो बि कल खालामना आइ लाभ इउ बुंनांगौ आरो ना ओमफ्राय जाबौआ नोंखौ सेलेक्ट खालामना होबाय Nggak selek kalamnya nggak gay? आओ जरी। Oh. तो अभी मेरे को भी तो हिस्सा चाहिए क्या मिलेगा? तुमको Ger punya biji nggak gay? दे माला पकरा प्लेट जानोसै ना नहीं चाहिए मुझे पकोड़ा। दे होमबालाय आबा हाइ लोंसै बायनानैसै नङा नङा आंनि 30,000नि दख'नाखौसो नांगौ। गैला लुटिजोब्बायलै डेन्जारलै रायजोफ्राबो दा आंनि सिगाङाव जेनेबा दादाया आंनाव फन बुनानै दा देरहाबाय नालाय औ दा दख'नाखौहाय दादाया आंनो होथारनांगौ। नङा आगै Hoयाबा गैला ना दख'ना गै? नंला हाबायाव मा मानसि दे जागोन ना औ अमाखौ इदि होननानै 1500निखौ बायना फैब्रा।